माहारियारि आफाद एबसुआ सोमावसारनायनि फोथाराव ओंखारफिनबाय। नंगौ, बे समाव मोनसे गिदिर खौरां। 3 बोसोर जिरायथ'नायनि उनाव दिनै ओंखारफिनबाय माहारियारि आफाद एबसुआ। बे खेबाव सरकारखौ नारसिननो गोख्रों थांखि लाफिनबाय माहारियारि आफाद एबसुआ। एबसुआ बर' हारिनि जारिमिनजों सोमोन्दो थाबोनाय मोनसे सोमावसारारि आफाद आरो एबसुआ गावनि सोमावसारनायखौ माब्लाबाबो नागारा। बे बाथ्राया दिनै फिन खेबसेबाव फोरमान जाबाय। नोंथांमोना बयबो मिथिगौ 2020 मायथाइयाव जानाय बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा दिनै माखासे मावफुंजाबाय आरो माखासेया दासिमबो मावफुंजायाखै। बेबायदिनो बिटिआर गोरोबथानि नैबे मोनसे गोनां दफा जे बिकेडब्लिउएसनि सोरगिदिं सिमाखौ थि खालामनाय बियाबखौ दाफुंनाया दिनैसिमबो जाफुङाखै। आसाम सरकार आरो भारत सरकारा मावफुंनो खोथा होदोंब्लाबो दिनैसिम मावफुंजायाखै। बेखौनो माहारियारि आफाद एबसुआ बिकेडब्लिउएसनि सोरगिदिं सिमाखौ थि खालामनाय, थाबैनो बियाब दाफुंनानै बिसायख'थि खालामनाय बायदि बायदि दाबिखौ लानानै सरकारखौ नारसिननायनि असिलायै फैगौ 8 मेआव रायजोनि गासै जिल्लानि गाहाय मावख'आव फुंबिलिनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम 3 घन्टा खुद्रिखांनाय हाबाफारि लागोन। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो पिएचडि डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।